क'क्राझार जिल्ला पटबरजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारियाव अनलाइन डिजिटेल मेथडजों दुधनैनिफ्राय पटबरजरानि बासबारियाव 50 बिसना गोनां आयुष सावस्रि फाहामसालि बेखेवना होयो। मिरु सावस्रि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा बे दुधनैनिफ्राय अनलाइन डिजिटेल मेथडजों बेखेवनाय हाबाफारिखौ इउपिपिएलनि टिएलसिसिनि मासिगिरि उत्तम हाज'वारि बिथाङा मैया मोनानि 8 बाजियाव बासबारियाव पटबरजरा सुबुंफोरनो प्रजेक्टनि जोहै भिडिअ' दिन्थिना होयो। गोबां गुबुन गुबुन हारि माहारिफोरा दुधनैनिफ्राय पटबरजरानि बासबारियाव आयुष सावस्रि फाहामसालिखौ बेखेवहरनाय नुथायफोरखौ भिडिअ'आव नुनानै गोजोननाय जासिदों। बिटिआर सोरखारनि गाहाय प्रमद बर' बिथांखौ आरो मोनफानिफ्राय मोनफा गोबां आसनिफोरा पटबरजरायाव बेखेवनाय हाबाफारिफोरखौबो नुनो मोनगासिनो दं। बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो पटबरजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि अम्बिकागिरि हाज'वारि, पटबरजरा जिल्ला बर' समाज आफादगिरि सम्राट हाज'वारि आरो इउपिपिएलनि बुंथिगिरि आश्राफुल हक बिथांमोनजों लोगोसे देहायारि लोरबां बिमल कुमार गसाबो नुजाथिफैदों आरो गोबां रायजो राजाफोरखौ बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। बिथां सोद्रोमाफोरा नुजाथिफैना खौरांगिरिनि सिगाङाव साफा साफायै मा बिबुंथि होदों फै जों खोनासंनि। जों दिनैहाय जोबोद बे ओनसोलनि पटबरजरा ओनसोलनि जानानै जोबोद गोजोननाय मोनदों। जोङो धन्यबाद जासिनांगोन जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथांनि जे दैदेननाय बे दैदेननायावहाय जों दिनै बे बासबारि बायदि जायगायावहाय जोंनि पटबरजरा ओनसोलनि थाखाय मोनसे 50 बिसना जुक्त आयुष हस्पिटाल जों मोननो हादों। बिनि आवगायाव जोङो पलिटेकनिकेल कलेजबो जों बेवहाय मोननो हादों। दा बेफोर जोंनि नैबे भितोरा ओनसोलनि रायजो राजानि थाखाय मोनसे गिदिरथार जे अनुदान होननानै जोङो साननो हायो। दा दिनैहाय जोङो आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार एबा जोंनि आयुष जे मन्त्रनालय बिनि मानगोनां मन्त्रि सर्बानन्द सन'वाल सार बिथाङा दिनैहाय दुधनैयाव भार्चुवेलि दिनैहाय बे 50 बेडेड हस्पिटालखौ बिथाङा बेखेवनानै होदों, गायसननानै होदों। दा बिनि थाखाय जोङो बिथांखौ जोङो धन्यबाद जासिदों। जोंनि बे ओनसोलाव जोङो सिमाङावबो जों नुफेराखैमोन जे जोंनि बे ओनसोलावहाय बेबायदि अनुस्थानफोरखौ जों मोनगोन होननानै। दा दिनैहाय बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय जों बेफोरबायदि अनुस्थानफोरखौ जों मोननो हादों। बिनि थाखाय जोङो हाजासे जोङो गोजोननाय मोनदों आरो जोङो बे ओनसोलनि जानानै जोङो बिथांखौ जोंनि मानगोनां प्रमद बर' सारखौ जोङो धन्यबाद होदों। जों आसा खालामदों बे ओनसोलाव जिहेतु बे रोखोम हस्पिटाल गैफेरा, दा बे हस्पिटाला जाफैनाय लोगो लोगो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेवहाय सिकित्सा खालामनो थाखाय गोबां सुबिदा मोनगोन बेखौ जों आसा खालामदों। आरो बेवहाय शिक्षा दिक्षानि दिगनि थाखाय जे बेवहाय पलिटेकनिकेल कलेज जे जाफैगोन, बे पलिटेकनिकेल कलेजनि गेजेरजोंबो जोंनि बे ओनसोलनि गोग्लैसोनाय ओनसोलनि रायजो राजाफ्रा फरायसुला फरायसुलिफ्रा बेवहाय मोजाङैनो फरायनो सुबिदा मोनगोन जों बेखौ आसा खालामदों। आरो जोङो नैबे पटबरजरा ओनसोलाव दा जोंनि लामा सामाफ्राबो जोबोद उसुबिदामोन। दा दिनैहाय लामा सामा माखासे जोंना जागासिनो दङ, माखासे जाखांबाय। नैबे 3 बोसोरावनो जोंनि नैबे पटबरजरा ओनसोलाव जे कानेक्टिभिटि लामाफोर दंमोन बेयो दिनै जागासिनो दङ। दालां लामा गोबां रोखोमनि इनफ्रास्ट्राक्चार जेरै उइभिं सेन्टार बेफोरबायदि जागासिनो दङ। दा जों आसा खालामदों बे आरो नैबे 2 बोसोराव गोबां हयथ' जोंनि बे ओनसोलावहाय बे रोखोम अनुस्थान प्रतिष्ठानजों लोगोसे लामा सामा जोंनि रायजो राजानि सुबिदानि थाखाय जों खामानि मावनो हागोन बेखौ जों आसा थिदों। गोबां मानसियानो नैबे पटबरजराखौ जौगानाय गैया होननानै बुंसोलायबाय थायो, नाथाय दानि नैबे आयुष्मान चिकित्सा आरो पलिटेकनिक इनस्टिटिउट आरो नैबे खाथियावनो बिरखं जाहाज बेफोर गासैबो पटबरजरानि थाखाय मोनसे दुगाथाव जानानै फैदोंमोन। नाथाय बिनि गेजेरखौ नुसेयावबो मानो जौगायाखै होननानै बुङो?
दा बेवहाय माखासे बुंथारनांगौ हिसाबै अपोजिसन पार्टिफ्रा बेयाव बुङो दा जों बेखौ जोङो बुंनो हायो जे जोङो नैबे 3 बोसोराव जेरैहाय जोङो लामा सामानि खोथाखौनो बुं दिनै जोंनि बे ओनसोलाव लामा सामा बे रोखोम गैयामोनानो जे जोङो बासबारिनिफ्राय काजिगाव थांनाय बासबारिनिफ्राय नोङो मंगलाजरा बेबायदि कानेक्टिभिटि जे ओरैहाय टिपकाइ ओनसोलाव लामा सामानि एकदमबारे मोजां नङामोन दा बेफोर जोङो दिनैहाय जोङो बे लामा सामाखौ दालां जोङो मावफुंनो हादों आरो माखासे मावगासिनो दङ आरो माखासे सेंसन जाबावबाय दा बेनि थाखाय जोङो लामा सामाया दिनै जोंनि पटबजरा ओनसोलावहाय जोङो फ्राय कमप्लिटआनो नैबे 2 बोसोराव कमप्लिट जागोन होननानै जों बुंनो हायो आरो बिनि बादैबो जे अनुस्थान प्रतिष्ठानफोर जे जोङो भबिष्यताव जे जोंनाव बे रोखोम जाफैगोन जों बेखौ सानाखैमोन खिन्थु बे बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय दा नैबे 3 बोसोरनि गेजेराव जे पलिटेकनिकेल कलेज बायदि बेवहाय जाफैगोन आयुष हस्पिटाल जों सिमाङावबो सानाखैमोन दिनैहाय आयुष मन्त्रालयखौ दानायनि लोगो लोगो जे आसामजों लोगोसे जोंनि बे बिटिसिआवबो जोंनि बे हस्पिटालखौ जों दिनै मोननो हादों बे सिं ओनसोलाव आरो दिनैहाय जोंनि पटबजरा ओनसोलावनो मोनसे गिदिरथार सारा नर्थ इस्टार्न रिजनाव गैयै जे रेलवे कच फेक्टरि बे कच फेक्टरियाबो जानो थांगासिनो दङ बेखौ जोङो आसा खालामदों बे निस्सय बेयावबो बे जाफुंगोन आरो बिनि गेजेरजों जोंना सारेसराव मोनसे इक' टुरिजिम जे पार्क दङ बेबो अलरेडि फ्राय सेंसन जानायनि लामायाव आरो जोंहा काजिगावआवहाय जे जोंनि गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जे थानसालि दङ मन्दिर दङ आरो बिनि गोथै मानखरसालि दङ बेखौबो दिनै बिटिआर सरकारा जौगानायनि थाखाय बेसेबांबा बेवहाय प्रजेक्ट हमनानै दोनखाबाय आरो बेयो लासै लासै दा जागासिनो दङ आरो जानो थांगासिनो दङ बिनि थाखायनो जों बुंनो हायो दिनै पटबजरा ओनसोलाव जों सानफेरै माखासे डेभेलपमेन्टआ दा जानो थांगासिनो दङ बेवहाय माखासे मानसिफ्रा सोरबाया बुंथारनांगौ हिसाबै बुङो बे बिसिनि कर्तब्य दिनै 4 तारिख मार्च 2024 समबार सान बे समबार साना जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव सान दिनैहाय जोंनि बे बासबारि खाथियाव थानाय मावमारि रेभिनिउ भिलेजावहाय जे आयुर्वेदिक मोनसे हस्पिटाला गासैबो जानानै दा दिनैहाय उद्घाटन खालामबाय बेनि थाखाय आङो जोबोद रंजानाय फैदों आरो आङो पटबजरा जिल्ला बर' समाजनि आफादगिरि जानानै आंनि गोसो थरनिफ्राय जोबोद साबायखर हरदों आरो दानि सरकारफ्रा जेबादि खामानिफोरखौ लाबोनानै मावफैदों बेयो जोबोद बाख्नायजाथाव आरो उनावबो आं आसा खालामो बिथांमोनहा मेङाजासे जोंनि बर' हारिनि थाखाय एबा समस्त जाथि धोरोम बासियालासेनो बयनिबो थाखाय जे मोजां खामानि मावबाय थाथों होननानै आङो आसा खालामनानै आंनि बर' समाज थरनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनानै आङो बेहायनो नुबाय